हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे दुखुनि रादाब होनो नागिरदों बेवहाय जों नुनो मोनगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों जोंना भारतनि जेनेरेल बिपिन रावत बिथाङा रुंसारि जाबाय आरो बियो मोनसे इयार एक्सटेन्डजों जाबाय नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ दा बियो सासे जोंनि जोबोद गेदेमामोन आरो बेखौ जोंनि थाखाय जोबोद इन्सपिरेसन लाबोयोमोन बिथाङा जोंनि थाखाय आरो बियो जोबोद इन्सपायार खालामगोन थुलुंगाखांहोगोन जोंनि लाइमोनफोरखौ आरो जोंनि गासै भारतजों लोगोसे मुलुगनि सुबुंफोरखौनो आरो बिथाङा जोंनि भारतजों लोगोसे एसियानिबो जोबोद गिदिर सासे गेदेमा सुबुं हिसाबै खामानि मावगासिनो दङमोन आरो जोंनि गेजेरसिम दिनैसिम दङमोन नाथाय बिथाङा दिनैसिम गैला दिनैनिफ्राय गैलिया बेखौ जों गोसोआव लानांसिगोन आरो बिथाङा सोरमोन बबेनिमोन आरो मा मावगासिनो दंमोन मा मावदोंमोन एबा मा बान्थाफोर मोनखो आरो बेसेबांसिम सौहैखोमोन बेनि बागै नोंथांमोननो डिटेल्स बाहाय होनो नागिरदों दा फैदो अब्ला गोबाव खालामाजासे जोङो बेखौ नायलांदिनि गावबागाव जोङो बयबो मिथिनानै थानायजों लोगोसे गुबुन जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि थाखाय जाहाथे थुलुंगा होनो हायो बेनि थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों दा बेवहाय दङ जों नुनो मोननाय जादों बिपिन लक्ष्मण सिंह रावत बिथांनि आबुं मुं बिपिन लक्ष्मण सिंह रावत बिथाङा 1958नि 16 मार्चआव पुरी उत्तराखन्ड रायजोनि पुरियाव जोनोम मोनदों होनदों आरो बेनिफ्राय थैनाया जाहैबाय जोंना दिनैनि डेट अबा 8 डिसेम्बर 2021 बैसोआव अब्ला 63 जाबायमोन होनदों बेनिफ्राय थैनाय जायगाया होदों कुनुर तामिलनाडुनि बेनिफ्राय जाहोनखौ जों बुंखाबाय एयार क्रास जानायनि गेजेरजों बिथाङा थैदों आरो बिथांनि बागै जोङो फैदो मिथिना लादिनि दानिया बिथाङा गाहायै मा मावगासिनो दङमोन एबा मा बिबानाव दङमोन बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोबां बिबान मोनबोदों जेरैजाय फार्स्ट चिफ अफ डिफेन्स स्टाफआव बिथाङा फार्स्ट चिफ हिसाबै बिथाङा दंगासिनो दङमोन थांनाय जानुवारि 2020निफ्राय दासिम एबा दिनैनि दिनसिम बिथाङा फार्स्ट चिफ अफ डिफेन्स स्टाफ हिसाबै बिथाङा दंगासिनो दंमोन बेनिफ्राय आरो 57 चेयारमेन अफ द चिफ अफ स्टाफ कमिटि दा बे हिसाबै बिथाङा खामानि मावदोंमोन 2019निफ्राय 2019नि 22 सेप्तेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बर 2019सिम बेनिफ्राय आरो बेनि सिगां बिथाङा आरो खामानि मावदोंमोन 26 चिफ अफ आर्मि स्टाफ हिसाबै दंमोन बिथाङा अब्ला बेयाव 2016नि 31 डिसेम्बरनिफ्राय 2019नि 31 डिसेम्बरसिम बिथाङा बेयाव दंमोन आरो बेनिफ्राय बेनि सिगां 37 भाइस चिफ अफ द आर्मि स्टाफ हिसाबै बिथाङा दङमोन 2016नि 1 सेप्तेम्बरनिफ्राय 2016नि 31 डिसेम्बरसिम आरो बेनिफ्राय बिथाङा गोबां बिबानाव मिलिटारिनि एबा आर्मिनि बिथिङाव गोबां बिबान मोनलांदोंमोन दा बे फिसा फिसौ बे बिथाङा फार्स्टनिफ्राय जागायजेननानै गोबां मोनलांदों दा बे हिसाबै दानिया बे बिबानफोरनि अनगायैबो बिथाङा सिगाङाव मामोन नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव BSc डिग्री लादोंमोन बेनिफ्राय IMA उथ्रिदों बेनिफ्राय डिफेन्स सार्भिस स्टाफ कलेजाव MPhil मोनदों बेनिफ्राय US आर्मि कमान्ड एन्ड जेनेरेल स्टाफ कलेजावबो डिग्री मोनदों ILE हिसाबै बेनिफ्राय चौधरी चरण सिंह इउनिभार्सिटिनिफ्राय बिथाङा डक्टरेट एबा PhD डिग्री मोननो हानाय जादोंमोन दा बे बिथाङा सासे जोबोद गिदिर जोंनि गेजेराव दङमोन दिनैसिम नाथाय गैलिया दानिया बिथाङा गोबां बान्थाफोर मोनदों आरो अनारफोर मोनदों बेखौ जोङो नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा नुगोन बाहाय फारि फारियै दा फैदो मिथिनो लानि बिथाङा अब्ला मा बान्था मोनदोंमोन परम भिसित सेवा मेडेल बिथाङा मोनदों उत्तम युथ सेवा मेडेल बिथाङा मोनदों आरो 80 भिसित सेवा मेडेल मोनदों बेनिफ्राय युथ सेवा मेडेल सेना मेडेल बेनिफ्राय भिसित सेना मेडेल बेफोर गासैखौबो बिथाङा मोनदों बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव जाय जोंनि गेजेराव दिनैसिम बिथांबादि माने आरो गोबां जों नुनो मोननाय जायाखै बेनिफ्राय आरो फैबावदो जों बिथांनि सोमोन्दै मा मोनबावनो हायो बेखौ जों मिथिना लानि बिथांनि मेडेलफोरनि गेजेरावहाय जों दा मख'लांबाय आरो बेनि अनगायैबो गोबां फिसा फिसौ बान्थाफोर एबा मेडेलफोर बिथाङा मोननो हादों जोङो परम भिसित सेवा मेडेल हिसाबै नुदोंमोन बाहाय आरो 80 भिसित सेवा मेडेल हिसाबै मोनदोंमोन युथ सेवा मेडेल बेनिफ्राय सामान्य सेवा मेडेलबो मोनदों बेनिफ्राय अन मेडेल मोनदों बेनिफ्राय सैन्य सेवा मेडेल मोनदों बेनिफ्राय 30 इयार्स लं सार्भिस मेडेलबो मोनदों 20 इयार्स लं सार्भिस मेडेल 9 इयार्स लं सार्भिस मेडेल मोनदों बेनिफ्राय आरोबाव हाई एटिट्युड सार्भिस मेडेल मोनदों बेनिफ्राय सामान्य सेवा मेडेल बेखौबो आरोबाव डाबल मोनदों बेनिफ्राय आरो सेना मेडेलानो गोबां दङ बेनिफ्राय अपारेशन पेराक्रम मेडेल बिथाङा मोनदों आरो 50th एनिभार्सारि अफ इन्डिपेन्डेन्स मेडेल मोनदों
दा बेफोरो गासैबो बिथांनि बिहोमामोन, भारतनो होनाय मोनसे गेदेमा बिहोमामोन बिथांनि, आरो बे बिहोमानिनो बिथाङा माखासे बेफोर फिथाइफोरखौ मोन्दोंमोन, आरो बे बिथाङा गासैखौबो जोंनि भारतनि जानानैनो खामानि मावदोंमोन। आरो बेजों लोगोसे बिथाङा गोबां गुबुन गुबुन हादरफोराव मिलिटारि बिथिंनि माखासे रिसार्च खालामहैनाय जोङो नुनो मोननाय जादों। बेखौ गोबांथार दङ, बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै जुदि गोसोबा नायनो हागोन। आरो बेनिफ्राय आरोबाव जोङो बिथांनि गोबां बाथ्राफोर जुदि नोंथांमोना मिथिबावनो लुबैदोंबा बेखौबो डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों थांनानै नोंथांमोना गासै डिटेल्सखौ चेक खालामनो हानाय जागोन। अब्ला जोङो नुनो मोननाय जाबाय बिथांनि सोमोन्दै, बिथाङा बबेनिमोन मामोन, आरो बिथांनि बान्थाफोर आरो बिथांनि हाबाफोरखौ जोङो सुंद'यैबाबो मिथिनो मोनबाय। दा जोंहा गोबां लस दङ बाहाय, गोबां जोबोद गोबां कौटि लस दङ जोंहा बिथांनि बे हरखाब रुंसारि जानायाव। बिथांनि जिउमानि थाखाय सोरगोआव आलो गोजोन जाहाथे जायगा मोनहैयो, बिनि थाखाय आर'ज गाबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।